जों सुपारस्टार अर्केस्ट्रा को जों थांगा हंगे जे इकोनि खरां जे बेस्ट क्वालिटी जों जतन खोनालायो हेदबना कासे कासे जे सिंगार रसम हांगे आमो हाइ खलायनानै नि खरां बन नों ट्राइ खायमनो आबो हाइ जे ट्राइ खायनायनि बागै नरम बागै एप्स तुबै फायका आं कायसा नरमनो स्राय स्राय के आं उनगै सानानि बागै आं तो सेम आयो आबो हाइ के जे रसम बिदंबा आबो माने जे सिरगै फैलाव आं रसम रसम फिया ताक जरा जरा रगा आं बामा प्रोग्राम रगो रसम होयो के तिनि ब बेस्ट क्वालिटी तिनि नरम बागै आं तुबै फाय माने स्राय स्राय के साइ के द्रेसनाय नरक अल भिडियो न पुलानि सिं पाइथा जरा नरक फुल भिडियो नायदोंनि के लामसो हानो हाय अरन अफिशियल YouTube चैनल नं नायतम बगै नरम बेलेके हामबाय मारिगो के जों गोबां कक साइ करे फायदि के जों एप्स न तै सिसुं तिनि काहाम के जों खोनालायनाय बेस्ट क्वालिटी एप्स न तैयै नों आ एप्स बाय रचामै बेलेके खरां कतैनि नि कतैदा ना खरां कतै आरो नि बर बर खरां दिस्ता त नों आबो जतन चेक खालाय मानो के जों तिनि फायदि गोबां कक साइ करे जों नायलेग्रावाना गेलाम सुगुनरक जत नायतोंनाय आनि भिडियो आं तिन रन स्पेशली साइखनार नरक सुपारस्टार अर्केस्ट्रा जे साउन्ड क्वालिटी काहाम खनामा हाइख्लायनो नरक साकसा ट्रैक बाय बरो सामी मानो एबा नरक साकसांनि खरांनो जे ट्राइ खायमनो रोजाबनानि बागै बेलेके क्वालिटी काहाम को एप्स आबो हंकाय ऑडियो रेकॉर्डर एप्स गोबां मा जों सायमनो प्ले स्टोर थांगांके ऑडियो रेकॉर्डर एप्स गोबां मानो तंगो आं तिन रन साइखनारने आनर कायसा डाउनलोड खाय तंग नरक जे नुगै तंगमानि स्क्रिन न आमनि यागल नरक गोबां मानो सायमेनयागै तंग मानो तामनि हिके प्ले स्टोर थांगाय गोबां मानो तंगो आमो हायजे ऑडियो रेकॉर्डर हाइपनो जत क्वालिटी काहामया के कायसा क्वालिटी काहाम नरनो साइखनारनो पहिला सगा प्ले स्टोर थांदि आबनि यागल अजगाव जे ऑडियो रेकॉर्डर एप्स नै नरक सिनगांके गोबां मानो फायनाय और गोबां मानो तंगो नायदि नरक नुगै मानो गोबां मानो ऑडियो रेकॉर्डर एप्स गोबां मानो तंगो हाइफानो अबजत क्वालिटी काहामया अजगाव आं तंगो सामान जे नंनो हंके ऑडियो रेकॉर्डर एंड एडिटर अब कायसा तंगो एप्स नायदि ओ एप्स नरो इखमनो डाउनलोड खायनो हादि जे नरो फोटो नुगै तंगो नायदि पिक्चर जे एप्स नि पिक्चर आबनो बन काहाम के नायदि आबनि यागल हंके नरो फेक दा ना रियल आबरो नरक चेक खायनि थांगा हंके नरो तलाव थांगै और वो चेक खालायनाय दे आबनि यागल अजगाव रेकॉर्ड इन वेब नि तंगो आबनो यां तला साइज अमाके नायदि के अम हायके और जे रेकॉर्डिंग नि जे जत क्वालिटी मनो सेम सेम के नरक मनो डाउनलोड खालायनो हादि हंके आं रेकॉर्डिंग खालायबायका के रेकॉर्डिंग खालायमानि यागल आं ताबुक नरक न रेकॉर्डिंग जे खोनारनाय आं रोसामाने आबनो इकोबो साउंड खालायफ्रंनाय बेलायके काहामो जे ऑडियो रेकॉर्डर एप्स मो बेलायके काहाम को मोबाइल नरक रोचामै काहाम के रोचामै मानो ट्रैक बाय रोचामै मानो बेलायके खनायनाय दे साउंड क्वालिटी बमो हाय आसुक साल कदमा मो हंकाय जे नरक ताबु खनाय तमनि अबो हंकाय रियल आनि खरां आबनि यागल जे आंता इको बाय खलायसिनाय आसुक साल कदमा सुरिमा उलोसे मांखाने निखानो आसुक साल कदमा सुरिमा उलोसे मांखाने निखानो हे ला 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 ओंखाय नरक खनायमान खना बेलेके क्वालिटी काहाम मोबाइल जे ऑडियो रेकॉर्डर मो एप्स बेलेके काहाम को गोबां मा प्ले स्टोर थाङै नों नुगै मानानो ऑडियो रेकॉर्डर हाइफनक बो एप्स काहाम नरक ताबो क्वालिटी साइमान ग्लाक आबन बागै तिनि नरक न साइखनारे वा आं तिनि नरक ओ भिडियो न नायथक जागै तंग हांके नरक तिनि आं नरक न तिनि स्पेशली खुलगै साबानि बिसिं तिनि नरक प्लीज लाइक खालायदि ओ चैनल न तै नरक सब्सक्राइब खाइ क्लांदि तामनि बागै हिनके जे काहाम नरक बागै आं तेबो इम्पोर्टेंट नरक मेसेज एबा इम्पोर्टेंट नांगौमा नरक बागै तुबै फायनाय ते नरक नांगै तामनो नां जे नरक नांमानि बाहाय नांगै तंग आबन नरक कमेन्ट खालाय सादि ओ तलाव जे कमेन्ट नि बिसिं दिखलाया आं आबनो तै नरक भिडियो खालाय फुनुंनाय ओके जतन न हामबाय।